नै गाइसमोन जोंहा ट्रेक्टरा माबा दैया अखा हायैनि थाखायनो मेचिन लागायनानै होनांगौ उपाय गैया बेनिफ्राय सारनानै नै रानखांखां गोरान गोजा आरोना ओइले फुगासिनो दङ बिदि पाइप लांनानै मेचिन लगायनानैसो होनांबाय गाइसमोन मेचिन लगायनायाथ' खेंख्रा दै बे खेंख्रा दैजोंनो होनांबाय आरोखि ना माखासे गायग्रा बिथांमोनखौ नोंथांमोन देखायहैनि आङो एकदम गोरानखा आरोना नै नोंथांमोन नायनो हागोन एकदम गोरान बारल'लायजायो आरोखि बे बुस्थुआव बारल'लायजायो हाया गोराथार एकदम बिराद गोरा हाया नै दै सोनायखौ नोंथांमोन देखायनि आं खोथिया फुनायफोरखौ एसे नोंथांमोनखौ देखायनांगोन एबार एकदम जोमैबो गैखाया अख्राङाव नायनो हागोन नोंथांमोन थोबसेबो जोमै गैया आरोखि ना एकदम सान्दा दान्थिदा एकदम दसेनो रानखाङो गाइसमोन माबाया बियो जेसेबां दै होयो अखा हायो जेबो थाया रानखांजोबो बेखायनो जै बिदि सोनाय लोगो लोगो हालेवाबाथाय हालेवनानै दोनाबाथाय दैया हरसेनो सारबाबो लाबोयो आरोखि माने सारबाबो मोनायावनो गोमाजोबगोन बेखायनो हालेवनानै दोनबा एसे थायो हालेवखानानै दोनसै ओमफ्राय गाबोन गायनोसै लोगोफोर बे दैनि थाखायनो जोङो बे मेचिन सारनायाव बिराद नांलाय खमलाय जादों आरोना दैखौ सारहोआमोन थाखा फोनांनो नागिरोमोन खिन्थु जोङो जोंनि दंग'खा नालाय बेनिखायनो दै सारबाय आरोखि गिबाबो माने गिनायाव गैया जों गामिनिखा बेयाव एसे दै हाबहांबाय बिराद बादा होदोंमोन आरोना मानसिफ्रा सारनो खिन्थु उफाय गैया अखा हायासै नालाय सारबाय आरोना गायग्रा बिथांमोना नै खोथियाथ' बरिया जाखादों हाबायानो नै बिथांमोना आरामनो नै बिराद बरिया माने जोंना माइया माबासो माइ गोदान ना मा होनोमोनलै नामा बावलायलांबायसो सनालि हिनजाव एक्ट्रिससो आरोखि सनालि सना बायदि जानांगोन बियो सनालि नाम हिसाबै माइया बिदां गोलावनो बिथांमोना गायग्रा बा फुग्रा बिथांमोन गायग्रा बिथांमोन गायखांजोब्बाय मालाय बिस्रा नै बिस्राबो सिनायहरानो मानसिफोरखौनो मोखां सिखोब थैजोब्बाय अह गोसोम जायैनि आइडिया होना हरलाय एसे गोसोमनिफ्राय बारग'नो थाखाय नै बिदि बेखायनोथ' सान्दुंनिफ्राय खामान्द' गोजा बिसिना हौवाफ्रा हनै खामान्द' गोजा नै नोंथांमोन नायनो हागोन नायलाय सानैबो साख्रियालियानो बिदि मावो ओमफ्राय गोसोमखौबो नुलायो दा नै बिथांमोना बिराद मोजां फुगासिनो आरोना उफाय गैया बेफोरबायदिनो हाजिरासो लादों आरोना हाजिरा लादों थिखा होनाय जायासै हाजिरा थिखायाव जोंनाथ' 1400 थाङो लोगोफोर 1400 आरो जोंहा 6 जन 7 जनजोंनो गायनो हायो नालाय एसेयावनो गयो लाब जायो बिरादनो सानसेयावनो बिगाब्रै बिगाबाया 6 जन 7 जनजों गायजोबनो हाखायो आरो लाब जायो जोंहा हाजिरा लाबा नै होबाय नै जोंना बुनाया हाब्रुआ माबायदि हाब्रुआ मोजां दा नोंथाङा मा बुंनो सानो फंनैसो बुंना हरदो अखा हायैनि बागै माबायदि मोनदों दा गोरानब्लाथ' दहाय गोरान फुनायाव बिराद रागा जोंदोंमोन बिथांमोना दा एसे आराम जाबाय आरो दै सोनानै दैयाव आरो मेचिन सारखांबाय गायखांबाबा अखा फैगोन ना फैया जासिगोन आरोना एसे अखा हाबानो जासिगोन आरो गुरैना गोरा जाखो फुनायालाय मोजां ना जोंनियानो साबसिन जादों खोमालै आन्दासाव बिथांफ्राबो बांद्राय बुरजा फुनो हानाय नङामोन मोजां नङामोन
औ औ गोजोननाय थाबायलै नोंथांमोनसिम गोजोननाय थाबाय बिरादनो फुग्रा बिथांमोनसिम आरो गाबोन गायबावगोन आरो बिथांमोना मा जानो लुगैदों गाबोनलाय जांख्रानि मा होयो बेखौनो जाबाय आच्छा आच्छा थिगानो दं अमा बेदर जागोन गरमाव मा जाजागोन दा बियो मोखांखौ एसे देखायहरदोब्रा नोंथांमोना जाखिनि नुदोंना बिथांमोना गासिबो सिख्ला गोजा आरोना गासिबो सिख्ला गोजा रावबो हाबा जायाखै बिसोरबो कामान्ड'फ्राबो हाबा जायाखै बिदानि माबाखौ गस्लाखौ गानना फैदो आरोना माने हाबा जायाखै बिथांमोना बिराद जों गामियाव आजां गाजां सिख्लाफोर दं लोगोफोर जोंना चिरां बिजनि फस्लाबारि नोंथांमोना नायनानै लांफैनो हागोन नांगौबा नोंसिनि महरखौनो नुवासै नै सोरमोन होननानैसो मिथिनाय नंला औ नोंथांमोना नै नायनानै ला सोर माबायदि फुयो सोर गोख्रैसिनिखौ नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना मोजां नायनानै ला नोंथांमोन कामान्ड'ब्लाबो मालाय बिदाफ्राव मावबाबो बिदाफ्राथ' होखाया नालाय बेखायनो नै खामला हाजिरा मावनानैसो जानांगौ जाहैबाय बिदा साख्रियालबाबो बरिया जोंनाथ' खोथिया बै सासेयाबो हाबा जायाखै आरोना नोंथांमोन गासिबो हाबा जायाखै जों गामियाव नै बांद्राय गायाखै आरोना नै दा दै गैयिनि थाखायनो ओरैबो एसे बुरजा गायबाबो रानख्रावजोबनानै दं आरोना दै गैयिनि थाखायनो रानख्रावजोब्बाय मानसियाबो गोरान जाजोब्बाय नै इन्टारेस्ट जालायबायनो फुग्राफ्रा कमेन्ट खालामना खोन्थाहर नोंथांमोन सोरखौ साबसिन मोजां मोनदों नै आं एसे बिसिनि फुनाय बेसे खरा फुयो देखायनि नोंथांमोननो नै बिथाङा नैबे नोगोर खरा नैखौ नोगोर खरा फुनाय नुबाय आङो ओमफ्राय आच्छा नोंथांमोना मा आखाइ गोलाव गानलाबायखो गरम बोथोरावलाय अ गोलोमा ओमफ्राय नै आखाइ गोलाव गोजा बांसिनानो नै इसोर सानैबो आखाइ गोलाव इसोर सानैबो आखाइ गोलाव आंलाय गोलोम बोथोराव बोरै गानखो सानदोंमोन गाबोन गायसै नोंथांमोन गाबोन दैया नै बिदि पाइपजों लाबोदों आरोना नै नायनो हागोन एसे लोमहांबाय बिदिखौ डाइरेक्ट हालेवखायाबा नै बिराद गोरा लोगोफोर नै नायनो हागोन नै गाबाबो बिराद गोरा गाबाबो थाङा आरोखि ना गोरा जानानै थाबाय बिरादनो नै नोंथांमोन बिदि दै फैगासिनो आरोना नायनो हागोन नोंथांमोन दै जिरि रुयाखै जेबो रुयाखै दा एसे रुइना थासिगोन हालेवाबानो डाइरेक्ट हालेवाबानो रानखायो आरो नै बिदि मेचिननिफ्राय दै गगासिनो बे दैजोंनो गायनोसै उफाय गैया फिननै फिनथाम हालेवनानैबो गायनांसिगोन लोगोफोर उफाय गैया औ नै र' बेखायनो लोगोफोर नोंसोरनो गायखांनाय माइया माबोरै जानानै दं नोंथांमोना नायनो हागोन दासान्दि नै आयो सेस जाजोब्बाय नै नायलाय नोंथांमोन गावब्राजोब्बाय नै नायनो हागोन गायनानै नायलाय सेस गावब्राजोब्बाय गासिबो गावब्राजोब्बाय आरो बोरै मावनानै जाबावनांगौ जाखो अखाबो गैया माबो गैया नै दैबो गैया रानख्रावजोब्बाय बिदियाव मा बारायनो रोंगोन बिफांफ्राबो गोथां जानो नागिरा आरोना नै दासो एसे दै जाहांदों दायो हालेवनायखौ एसे देखायसै नोंथांमोन फाइनालि हालेवमारबाय गाइसमोन नै हालेवमारबाय आरोना हालेवनो मोनमारथारबाय जादों गायनो मोनसिगोन लोगोफोर बिराद खुसि नै नायनो हागोन ओरैबो फुखांजोब्बाय नै फुखांजोब्बाय
नायसिगोन आरो ना एसे दै सारग्रा बिदिनो लामाव हाबजाबाय आरोखि ना एसे बै एसे रफ' दंबावो नै एसे रफ' दंबावो बेबो दा इदि स्लिम जासिगोन आरो ना इदि दै होनानै हालेवबा दै थायो नङाबा दैया रानजोबो आरो ना बेखायनो हालेवनायाव डाइरेक्ट दै सोनायाव डाइरेक्ट हालेवखानांगौ आरो ना बिथाङा होख्लायबाय हालेवनाया नै ओइलाय डाबल होबाय आरो ना बेखौ डाबल नै दै थायोबा ट्रेक्टरनि लिक साखानि लिक जालाङा आरो ना बांद्राय दै थानांगौ बेखायनो उफाय गैया मेचिनजों सारनांबाय आरो ना दंग'आबो नांलाय खमलाय एसे मोननाय ओरै हालेवसिगोन नैबे दब्लायाव टेरेनाम बिथां टेरेनाम ट्रेक्टराबो एकदम मोननो थाङा आरो ना नागिरथाबनानैसो मोननाय एकदम हालेवनोसो मोनथारलामोन खुनुरुखुम मोनबाय आरो ना ट्रेक्टरखौ हाब्रु जालांबाय एसे रफ' थायो आरो ना नै खननै हालेवनांगौ बेखायनो बांद्राय रुयाखैमोन अब्लाबो हालेवनांगौ उफाय गैया लोगोफोर अखा हायैनि थाखायनो बिदि हालेवनांबाय आरोखि दाउस्रिया दै आदार जालायबाय दाउस्रिया लोब दाउस्रि फैखायो डाबलाव बिदि जायो आरो ना नोंथांमोन डाबलाव मा जायो नाय डाबलबाबो नै एसे माबा थालाङो आरोखि ना अबे डाबल जायाखै नैबावसो डाबल जागोन डाबल जाथ'वाखै एसेयानो डाबलाव माबायदि जायो नोंथांमोन नायनानै लाबानो जाबाय डाबल आरो ना एबा डाबल जासिगोन डाबलाव माबायदि जायो एसे मोजां जादों आरो ना डाबलाव नै एसे मोजां जाबाय आरो ना नै हाब्रुआ डाबलाव उफाय गैया रुइहोलायनो टाइम मोनासै लामा दैमाना बायदि लागाव बरिया जालांबाय आरो ना डाबल होबा डाबलाव हाया नै बिदि जाबाय दा मोनायाव रुइना थाबोसिगोन गाबोन गायनांसिगौ आरो ना खोथिया
लोगोफोर बेखिनियानोसै नोंथांमोना नायदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालाम आरो फेसबुकआव नायदोंबा नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय गाबोन फुंनिफ्रायनो गायसिगोन आरोना जोङो गायनायखौबो नोंथांमोननो देखायगोन बेखिनिखौनो देखायग्रोबाय बाय लोगोफोर बाय